बड'लेण्ड टाइगार इउट्यूब चेनेलाव आं धनजिब सेराफिन नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनबाय। बे जाबाय जों बर'फोरा गावनि स्वार्थखौ जेब्लाबो फोथांनानै लाखिनांगो, जेब्लाबो गावनि हारिनि बागै साननांगो। जों सासे बर' मानसि हिसाबै जों गावनि गथ' गथायफोरखौ बर' मिडियाम स्कुलाव फरायहोनाया जोंनि गिबि दायित्व। जों गावनि बर' रावखौ जेरावनोखि थाया मानो सोलोंना लानाया मोजां। आमेरिकायावनो था, गुजरातआवनो था, दिल्लीयावनो था, गुवाहाटीयावनो था, बुहुमनि जायखिजाया जायगायावनो थाया मानो जों गावनि बर' रावखौ सोलोंथारनांगो, धोरोमखौ मानिथारनांगो, हारिमुखौ फोथांनानै लाखिनांगो। गावनि जा ड्रेस बर'नि बेखौ जों अराय फोथांनानै लाखिनो नांगो। मोनसे बाथ्रा नोंथांमोना गोसोआव होनाया मोजां, नोजोर होनाया मोजां। एसामिस सुबुंफोरा जुदि आमेरिकायावनो थाया मानो, इंलेण्डआवनो थाया मानो, चाइनायाव थाया मानो, बिथांमोना गावनि एसामिस रावखौ सोलोंथारगोन। बिनि जोनोमा आमेरिकायावनो जाया मानो, बिनि जोनोमा जेरावनोखि जाया मानो। नाथाय जोंनि बर'फोरा ओरैबायदि दुखुनांथाव खामानि मावो, बिनि जोनोमा गामियावनो जायो, आसामावनो जायो, जेराव बर' राव बुङो बेयावनो जोनोम जायो। जोनोम जानानै जेब्ला टाउन सोहोराव थांगोन, गुवाहाटीयावनो था बा बेलेगावनो था, बांसिन आसामनि जाय टाउन एबा सिटियाव थायो, आसामनि जोंनि बर'फोरा, बेफोर बर'फोरा गावनि बर' रावखौ रायज्लाया, गावनि गथ' गथायखौ हारिनि फारसे जेबो सोलोंहोआ, गावनि गथ' गथायखौ बर' मिडियाम स्कुलाव फरायहोआ। मानो? जोबोद दुखुनांथावना बाथ्रा। जुदि गुबुन हारिया जुदि इंलेण्ड, चाइना, आमेरिकायाव जुदि थानानै इमान मोजाङै एसामिस राव बुङो, गावनि हारिमुखौ फोथांनानै लाखियो, इमान धुनिया करे, जोंनि बर'फोरा मानो हाया? एसे लाजिनाय थानांगो जोंनि बर'फोरनि गेजेरावबो, जायफोरा गावनि गथ' गथायफोरखौ बर' राव सोलोंहोआखै, गावनि हारिनि फारसे दाबो जेबो मोजां बाथ्रा सोलोंहोआखै। बिथांमोना एसे लाजिनाया मोजां। बर' हिसाबै बर' रावखौ सोलों, गुबुन रावखौ जेसां हायो बुंना। मा बाथ्रा? गुवाहाटीयाव जोनोम जागोन, नलबारियाव जोनोम जागोन, डिब्रुगड़आव जोनोम जागोन, बे गथ'आ जुदि बर' राव रोङाबा मा जागोन? मा अबस्था? आरो गोबां जोंनि बर' गार्जेनफोरानो मा सानदों जे गावनि गथ'खौ इंलिश मिडियाम आरो एसामिस मिडियामाव फरायहोदों, मानो होनब्ला मोजां जाथों होननानै। मा जों बर' मिडियामाव फरायनानै सोरबा डक्टर, इन्जिनियार जायाखै नामा? सोरबा मोजां साख्रि मोनाखै नामा? मानिबाय आं बर' मिडियामखौ मुगैनानै एसामिस आरो इंलिश मिडियामाव नोंथांमोना गथ' गथायफोरखौ फरायनो होदों। जुदि फरायनो होदोंब्ला, इमान जुदि मोजांब्ला, नोंथांमोननि गथ' गथायफोरा मानो स्टेन्ड लाखिनो हायाखै? 2019 मायथाइयाव इंलिश मिडियाम आरो एसामिस मिडियामनिफ्राय जायफोर फरायदों इंलिश मिडियाम आरो एसामिस मिडियामाव, नोंथांमोननि गथ' गथाया मानो स्टेन्ड लाखिनो हायासै? आंनि एन्सारखौ नांगोन। जायफोर एसामिस आरो इंलिश मिडियामाव गावनि गथ' गथायखौ फरायहोदों, नाथाय जोंनि बर' मिडियामाव फरायनानै गोबाङानो मोजां पार्सेन्टेज लानानै पास खालामदों। बिनिखायनो बर'फोर गोसोआव हो, गोबां सरकारि फरायसालिफोरा जोबलांबाय। बबेबा स्कुलाव फोरोंगिरि गैया, बबेबा स्कुलाव फरायसा गैया, बबेबा स्कुलाव फोरोंगिरिबो गैला, फरायसाबो गैला, कमप्लिटलि जोबलांनो हमगासिनो दङ। सरकारा जोंनि जा डिमान्ड फोरोंगिरि होनाय बा जायखिजाया होनाय, बेफोर डिमान्डखौ जुदि मानियाब्ला, जेब्लासिम जों बर' हारिया थांनानै थागोन, अब्लासिम जों प्राइभेट बर' मिडियाम स्कुलाव होनानैनो जों जोंनि मिडियामखौ फोथांनानै लाखिनांगोन। गोसोआव हो रायजोफोर, गावनि बर' मिडियाम फरायसालिखौ अनसायनांगोन। सरकारि स्कुलखौ आं बादानो दोनबाय, जिहेतुके जोबस्रांनो हमगासिनो दङ। खस्थ' खालामनानैब्लाबो, एसे फैसा खरस खालामनानैब्लाबो नोंथांमोना गथ' गथायखौ जाहाथे प्राइभेट बर' मिडियाम स्कुलाव होनानै बै बर'नि जा मिडियाम बेखौ फोथांना लाखिनांगोन, बुहुमनि गेजेराव मिथिसार होनांगोन। धैर्य हमनानै खामानि मावलां बर'फोर, मोनसे सम फैगोन, मोनसे समाव जों बर' हारिया जोबोर मोजां जागोन। आं सानो 20-30 बोसोरनि गेजेराव
बर' हारिया इन्डियानि बिथोरावनो बयनिख्रुइबो ब्रिलियेन्ट सुबुं हारि जागोन, मोनसे जौगानाय हारि जागोन, मोनसे जोबोर धोनि हारि होनना बुङोब्ला जों बर' मिडियामखौनो बर' मानसिफोरखौनो बुंनांगोन। अनसुला हारि होनना बुङोब्ला बर'आनो जागोन 20-30 बोसोरनि गेजेराव। बेनिखायनो धैर्य हमना जों गासैबो खामानि मावनांगोन, गोसो होनानै जों फरायनांगोन, गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानांगोन। अन्नानै आं गुरैयै खावलायो, गावनि हारिनि फारसे गावनि हारिखौ अननो सोलों, हारिमुखौ अननो सोलों, धोरोमखौ, कालचारखौ, मिडियामखौ। सोरबाफोर जुदि आंनि बड'लेण्ड टाइगार इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम।